क्लिनिक साबालाया राले रावबो गैया होनखाबायना न'आव हाब नों लगायलै लुरग'सो नोङो बुमा गावग्रायानो गियो इनोलायनो एटम गावग्राया आसि बुमाखौनो गियो आरो आं गावनायखौ गियाखैलै न'सिङाव गावनायखौसो गिदों आं इखौनो माथानिखाय देन्जारखौ साफैखायोना माथो जोंफोरा देन्जार दामिनिसो बायखायोना आरो गावबावो र' आंनिथिं गाल' नाङा दै नमस्कार सोर बुंहरदों बै जातफोर हारामजादा थालेर मादाफोर नोंसोरखौ सोर मुर्खआ खोथानो हो न' सिङाव बमा गावनाय हा मा होनो आं मिथिया दै गावथि आं गावखायाखै न' सिङाव गोमोना गावबा ओंखायनो गावदोंमोनलै बे खोथाबाय हो न' सिङाव गावनो बेफोर न' खामलाबजोबा मा जानांगौ जाखो आंगा मांगा सदर बदर खामानि मावगोन बेयाव जायाफ्रा मा बाहेराव गावबा बारा गोमालै न' सिङावसो गोमो गोमलायनांगौ नामा बमा गावनाया माथानि भयंकर गथ'लै बे बर' मा जादों आनै नोंसाला मोजाङा बमा गावनानै न'खौनो सावसिगौमोन आयु गिलु बालु माबायदि गथ' बेलाय फैसा होनानैखौ बिदि बमासो गावफैदो बियो जाबाय खोमाहाय बै दै होबानो जोंग्रा आलारि बाथिखौ लाबोबानो जायोमोन नोंसा बिदिबो ओंखारलायबाय होमबा औ केन्देलजोंबो बारा गोबाव थाया आरो आलारि बाथिजोंबो थाव होबाय थानांगौ ना हनै मालाय गोमला जोबथाराबायहाय बमा गावनायफोरा जाबो गावनांसिगोनहाय एथम बमाफोरखौ आं गावनो हानाय नङाहाय मालाय गावनायफोरखौ नुबानो पात्तालाबाया आंहा जोंहा फुलजारिखौ गावगोन आरोहाय दिवाली नों आंनि अनजालि फाग्लाफोरा मा मोनखां फैलायखोबा बमा दंना गैयाब्रा हरदो गावलाबायनोसै गावसोरनिखौ गावख'ना फैनानै मालायखौ बिबिदों आरोना आरे सोर मा ब्रेन्डनि बमा गावदों नायनो फैदो आरोलै जोंहा जोंनावलाय मा बमा थानांगौ जोंलाय फुलजारिफोरखौसो सावगोन दा हरदोब्रा फुलजारिफोरखौनो गावलाबायनोसै जाम्बा फुलजारिखौ गावो नामा सावोसो लेडिसफोरासो सावो इफोरखौ लेडिस नङा जों बेफोरखौ दांनो थांदोहाय नोंसोरो सिख्लाफोरजोंलाय मा मोनफैदों सिख्लाफोरजों दिवाली फालिनायानो आलदा मजा जायोनो डाबल इन्टारेस्ट जायोनो अहिदि दा इसोरो बातिका सेल्फि लानो थाखायल' बनायदो मिथिगोना इसोरो एख' गैया इसोर ओइ मेन्टेल जानला मेला दाबुंखाहाय नङाबा माथो मुरादासं सेल्फि लायालासे तानो आथारगोन जानो नोंसोर दायो बिसोरनि लाइटनिख्रुइ जोंनि मबाइलनि फ्लाक्स लाइटआसो बांसिन स्रां जागोन नोंसोर जोंनि आलारि बाथि सावनायखौ नायनो फैदों ना जोंखौ इनसाल्ट खालामनो फैदों हा बेयाव साइबिदा सिख्लाफोर फुलजारि सावनानै खानायनि बाब्रिया सावफ्रामलांजाबायानो जाबाय थांदो होनदों नोंसोरखौ एदावबाय थाना जोंखौ बेयाव बयसफोरनियाबा लाइटआ जिखियानो जा बमायासो सिगां बमायासो मेन जोंना थारमाने एक्सन मुभिनि बायदि जानांगौ जोंनिया बिउटि उइथ ब्रेन्स मिथिबाय गावसिना बमा जोब्बाय इनार्जि जोब्बाय गासिबो जोब्बाय ओमफ्राय दा अभार कनफिडेन्सआसो थांना दं नोंसिना दा नोंसिनाबो एटिटिउडआव थांना दं दा एटिटिउडजों जोंना दिवाली जायो मिथिबाय दिवाली नोंसोरो मेकआप बायदिसिना लानानैसो जोंथि माथो जि बायदि जागोन टिउब लाइटआबो मेगन सालायलाङो खोमा बिसोरखौ बार जाथार बिसोरो फुलजारिजोंनो सावफ्राम हरदों बिसोरखौ जोंनाव बमा बिसोरखौ आयो फाग्लाफोरा बमा गावदों हरदों हनै एस बिसोरो आयो बिलाय सावनि नाय बेरबाय नांनि चिकिबाय थायो नोङो ना इनो गियानने नोङो गियाफ्रा नै सावनि हे बेरबाय चिकिबाय थायो दानो नोंनावनो गारना हरगोन आङो चिकिला खुगायाव लानासो गावगोनलाय दानो आयो सोरबा फादाया गोलाव गुसुं आरो माबाया एथ' गिया जा बमाखौनो बाताव होआबा गियाब्रा ओरैबा गाजातालै इयो गिखौसो आसिबुमाखो फेन्सियाव सुनानै गावना लानो हायो जाबावयो गाजाता हायोब्रा आसिबुमाखो आरो एटम बुमाखो सावनानै बलजों हरनो हाबावोसै देलाय मेथाखौब्ला हायोबा फेन्सियाव सोनानै गावना देलाय हायोबा देलाय खोना नामा हायोब्रा देलाय एटम बुमाखौ गावनानै दे नोंनाव दे जेबो जायालै नोंनि फेना स्कार्ट जागोन आरो स्कार्ट मा जादों मानो खेलामैथो बिसोर बेयावलाय साला जोंहा जुबिन गार्ग थैनायनि जास्टिस मोननांगौनि साला दिवाली फालिनांगौ बिसोर मानि फुरथिं फैसो बिसोरो बेखौथ' बाथो आंनि जोलै फेहेरनो हानाय गुनखौनो नस्थ' खालामजोबलांबाय खोमा मा